खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 21 आगष्ट 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि दहाय फुङाव थालांनाय माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय मेघालया रायजोआव सप्तासेनि थाखाय गासिबो एन्ट्रिखौनो बन्द खालामनानै होनाय जाबाय होननानै मेघालया रायजोनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होदों। मास मोनथाम जागोन, बे मास मोनथामाव सप्तासे बन्द थागोन। माने बे सप्तासेयाव गासिबो एन्ट्रियानो बन्द जागोन, माने रावबो हाबनो मोननाय नङा मेघालया रायजोआव। जोबोर मोजां खौरां मेघालया रायजोनि थाखाय। लोगोसे ब्लेकबेरी कम्पानिया बोसोरनैनि उनाव बे बोसोरावसो फैफिनबाय। ब्लेकबेरी कम्पानिया बे बोसोराव फैफिननानै आरोबाव गोदान गोदान मबाइल बहननो थाखाय बा मबाइल मेनुफेक्सारिं खालामनो थाखाय नाजागासिनो दङ होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं सुशांत सिंह राजपुतआ थैखांनायनि उनाव सादाक 2 सावथुननि ट्रेलारआ जोंनि बे बुहुमनि बयनिसायबो डिसलाइक खालामजानाय थार्ड नाम्बार भिडिअ जाबाय। माने थार्ड नाम्बार भिडिअ जाबाय आरोना बेयो, थार्ड भिडिअ मस्ट डिसलाइक खालामजानाय। आसरित। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय CBIआ सुशांत सिंह राजपुतनि केसखौ नायबिजिरनो थाखाय दहाय मुम्बाइसिम सफैबाय होननानै फोसावनाय जादों। आरो बिसोरो रावबो क्वारेन्टाइन सेन्टाराव थायाखै, माने बिसोरखौ क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननो हायाखै आरोना। सिगांहाय बिहारनि IPS खौ क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननो हादोंमोन, नाथाय CBI खौ क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननो हायासै। लोगोसे काश्मीरनि लकेल मानसिफोरा बे बोसोराव टेररिस्ट हान्जायाव बांसिनै जयेन जादों होननानै फोसावनाय जादों। बे साननैसोआव काश्मीराव जेसेबांखिनि टेररिस्ट गावथारदों बिसोर गासैबो काश्मीरनिनो लकेल गोजा होननानैबो फोसावनाय जादों। टेररिस्ट हान्जाफोरनि मुङानो जाहैबाय हाजिबुल मुजाहिद्दिन, लश्कर-इ-तैयबा, जैश-इ मोहम्मद आरो ISJK। गुबुन खौराङा जाबाय बाक्सा जिल्लायाव पुलिस साख्रि मावहैनाय पानित्रा मेचखौ हेमन्त बिश्व शर्मानि बेरेखा भिडिअ खालामनायनि थाखाय बा भिडिअ खालामनानै हगारनायनि थाखाय मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय। बे भिडिअखौ बिथाङा बोसोरनैनि सिगां खालामखादोंमोन, नाथाय बे बोसोरावसो बे भिडिअआ भाइराल जाबाय आरो बे जायबा पानित्रा मेच बेखौ मैयाहाय पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। बे भिडिअखौ आंबो नुवाखै माबायदि भिडिअ, नाथाय बेखौ निउसाव होनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कर्नाटकनि माइसुरु जिल्लानि सासे सरकारि हस्पिटालनि डक्टरा कर'ना भाइरासनि खामानियाव सिनियर डक्टरफोरजों बांद्राय प्रेसार खालामजानायनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला जायबा बे डक्टरा जेसेबां प्रेसार खालामजादोंब्लाबो सानसेबो सारेन्डार खालामफेराखैमोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे रासिया हादोरा जोंनि बे भारत हादरजों लोगो जानानै बा लोगो नांनानै कर'ना भाइरासनि मुलिखौ प्रडिउसिं खालामनानै बा बानायनानै गुबुन गुबुन हादोरफ्राव दैथायहरगोन होननानै रासिया हादोरा बुंदों। नाथाय मा जायो नायनोसै जोंनि बे इन्डिया हादोरा राजि जायोना जाया। जेब्ला राजि जायो अब्ला नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलियाव थालांनाय माखासे रादाबफोरा बेखिनिनोमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनाखै अब्लाबो लाइक खालाम। भिडिअआ मोजां जादोंब्लाबो गाज्रि जादोंब्लाबो लाइक खालाम। लाइक मोनोब्लाथाय जोङो भिडिअ खालामनो गोसो जायो। बाय बाय।